हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे डिबिस ब्लग चेनेलाव बराय हरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर ओमफ्राय आङो दायो आइ बाबानि न'आव दंफैयो आरोना ओमफ्राय दसे समनि थाखायल' फैदों बारा गोबाव नङा मा होनो 12टासोआव ओंखारबोदोंमोन दायो न'आव मोनफैबाय आरोना 12:30 1टायानो जासिगोन दायो दा हाखु दाखु थांफिननांगोन नालाय 2टासोआवनो ओंखारलांनांगोन ओंखायनो नै दायो जोङो नारें जुमब्रा जानो नागिरदों फैबाय थानायबो जाया नालाय दायो नारें जुमब्राया जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनहांबाय आरो बारा एसेबां मोनाखै जाहानाव गुफुर जाद मोनसे दं गोजा मोनसे जाद दं आरो लोगोफोर ओमफ्राय दायो गुफुर जादा जाबाय होनदों आरो आइया मैया बिसोर जादोंमोननो ओमफ्राय बाजैखौबो लेंहरदों दायो बाजैया बहाबा ना गुरनो थांदोंमोननो ओमफ्राय दासो दुगैगासिनो ओंखायनो एसे फैनायाव लेट जासिगोन आरोना ओमफ्राय दायो आंहा थांनाय हाखु दाखु नालाय ओमफ्राय दायो हानग्रोनोसै थांसै जाया दोनहैलायनांगौ ए थां थाब फै गथ' फिसाफोरखौ माने नारें जुमब्रा जानो लेंहरदों आरो हारसिं नालाय जानो मोजां मोना आइया एसे जागोन बाबा जायोना जाया मिन्थिया ओमफ्राय दायो बिसोरजोंनो गथ'फोरजों जानोसै आरो दायो बारा गोबाव खालामनानै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो आंनि भिडिअखौ जुदि गोदानै नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो ना मा होनो सनाफोर थ'दो बिदिबा बारा गोबाव खालामब्ला दंफां सिङाव थांग्रोनोसै दायो गथ'फ्रा खारलांजोब्बाय देखायनो र' आङो नैबे गुफुरा दायो नैबे बारा फिथाइ थायाखै माथो एबारो बारा फिथाइ थायाखै आरोना सिगांनि बायदि नै जोंहाना बागाना नै नैथिंजाय नै बेयाव फांसे दङ ओमफ्राय बैथिंजाय बै नै बेयावहाय दैयाव फांसे दंबावो आरो ओमफ्राय बैथिंजाय फांसे दंबावो दा देखायबाय थागोन र' आं लोगोफोर दायो हानना लाग्रोनोसै दा हाननायावनो टमटमजोंसो फैदों नालाय दा टमटमाबो लांफैफिनसिगोनसो टमटमा 2टासोआव ओंखारलांगोन होनना बुंदों आरो ओमफ्राय दायो नै आंजों लोगोसे सोर फैफागासिनो र' देखायनि नाखै आं फैदों नालाय खिथु मा नांगौ दायो हानना लानोसै नै लोगोफोर दंफां सायावसो दङ जोंना नारें जुमब्रा दंफाङा गाहायावनो दंखायो बेखौनो हाननोसै आं ओरै बेजों हाननोसै दां नैयावबो गाहायावनो थाइसे दंबावो बेसेबां गोबावनि उनावहाय न'आव दिनैसो फैदों आरो दिनै आंना जाग्रा लोगोफ्रा फैजोब्बाय नोंथांमोना देखायनो र' आङो ए नोंसोरखौ भिडिअ नुसिगोन आरो एबारनिफ्राय आया थाम्फै दंसोयो नै आया गोसोम नांलाजोब्बाय नै नों थांदों नै औ आबैया हानगोननो नों हाननो हागोन ना हाया हागोन नै लोगोफोरा आंना हेलौ होनलाय गाखोना आरो गोलैगोन आखाइ बायबावनो लुगैदों नानि दुस्थ'खाना हो गिदिरसिनखौ हाननोसै नोंसोर जाया होमबा होमबालाय आं हानाय हायाखै मासे थांफैबावसै ना गोसोम नांजोब्बाय थाइसे हाखादोंमोन बबे मैयासो जादों दा आं जायाखै नों जायाखै दिनै जागोन दा नै लोगोफोरा आंना बुरजा जाबाय नालाय दायो गिदिरखौ हाननोसै ना गिदिरखौ हानबाय दा ओरैबायदि थाम्फै दङमोन लोगोफोर ओमफ्रायो
जियानो जा लानानै फैगासिनो नै लोगोफोरा आंना खारलांजोबग्रोबाय ओं नोंसोर आंखौ गारना खारबोजोब्बाय आरो एलाय इउटुबाव नै जोंना बिबार बागाना ओइ नै लोगोफोरा आइया न' लिरगासिनो नों मोसौ दै दौहैग्रोनोसै जों लेमना जाग्रोनोसै नुखादों दा बयखौबो नुदों दायो नारें लेमना लाग्रोनोसै ना लोगोफोर सान्दुं गैयैखायसो खानाय मोननाय दंबावसो दं नायलाय रानि खानाय मोनबायथ' आरो आयंना बुरि जाबाय नालाय आनैना जाथियानोथ' आं गोजा फुनो नालाय सिं सिङावसो थायो आंना खानाय गोमोना सायाव बिजौआव गैया आयं सासे नायाथ' आरो आयंआ खामानियानो नुवाखै नोङो फैदों दखानाव दं थाया थांगोन दा बेखौ जानोसै जानानै थांसै नोंसोरखौ नायनो लुगैना फैदों नोंसोरखौ नुहुरबाय नालाय आङो नोंसोरखौ नुनानै लेंहरबाय आरो नोंसोरखौनो माला फैगोन होनना नेबाय थाबाय आं खोन्थानायखौ नों भिडिअ खालामनायखौ नोंसानि मबाइलावबो हरनो हागोन आं नोंसानावबो हरनो हागोन आं नायबानो जाबाय खामफ्लाय गैया ओइ बे मबाइलखौ आबौनि मबाइलखौ ओइयाव दोनथां नोंसा मामानि गैया इउटुब एगारबानो नुबाय सोरो खालामो दा माइया मिथियामोन नालाय ना माया नोंसिना स्कुल गैया नोंसिना स्कुल गैया नोंसोर बानलु जानो हागोन ना हाया हायो उन्दैया बायो थाम्फै बिराद दंथारो आबै लाहानाव सोरो आदैया मैया आमायनिखौ बेलेगनिखौ लोंबा हामा थाङानो बे ना नों बेलेगनाव थाङा दा थांबाबो माबायदि बारासो जायो हामा आबौनि क्लासनावबो बिदिनो आबौ हारावना थांबाबो जाया आबौ हारावनाव थाम्फै बुना होबाय आं हाबा दहाय लेमखांबाय सबबो बुजोबो नोंखौ नों बुवा ओमफ्राय रावखौबो दा दुस्थु खालामोदां खालामा मेदाम बुबाबो नों गाबा सोरजों थाङो नोंलाय स्कुलाव नों इथिं थाबालाय नोंखौ नुनायानो नङा माथो नोंखौ नै जाबाय जोंनिया ओमफ्राय दायो जिरना लानोसै ना गोखा मोनगोनथ' आरो दा नै गुफुर गुफुर जानो लुगैबाय नामा नोंसोरो ए र' लेमना लाग्रोनोसै हा गोलैगोन
बेयाव हा गोलैफैगोन ना बेयाव बिनि लामाथिं थांबाय थादोंमोन Dula. Ayah Maya ke. Gimana dah buat? Nih. Ah, doain master kan sih kan? Sir master lah. Sari langsat kumut. Sari kemana? Kumut. Temen betul. Sase kia ulang sase tokro me. Wah, susah apa? Kau nama dong ada hai. Ayo mau. Sudah jalan apa? Abi orang ke? Jalan ini. Ayo. Megono nang balu na. Oh, ini Sasha. Kukata, because I know Mama Cha. Because I know. Kukata. Julahan. नुदों दा? नाय जिरखांसिगोन खावसे जिरबाय जिरनो मोजांथार बिगुरा थाखाया नै स्र' थांखायो जाबा खम लुगैयो दुन्दिया मोनबावनांगौमोन दुन्दिया थाबासो माइ इन्स्टाग्राम खालामलायो आंबो खालामोमोन ओमफ्राय नों दा खालामला मामा दानजोब्बाय गिदिर जे लोगोफोरा नै लोगोफोर जोंना दायो जिरखांबाय आरो ना गंगार दुन्दिया बानलु देना लाग्रोनोसै बिनि उनाव जानोसै जाग्राफोरा नै आंना लोगोफोरा नेगासिनो जायानो मैया जादोंनो नै बेखौ देनानै होनोसै गंगार दुन्दिया मायाव जागोन नोंसोरलाय थालिर बिलाइयाव अ गोलैबाय सिखाया होबाथाय खोथाया बेनो दायो नै मोजांनो बानलु हाइजेंलायनो बानलु दुन्दिया होनानै देनानै लाग्रोबाय आरो ना दायो सिफ्लेनोसै जाग्राफोरा सासे फैगासिनोसो ए नों बानलु जायोना जायामोनथाय जायो लोगोफोरा सब बानलु जाग्रा गोजाखा आरो दै लोगोफोर जाग्रोनोसै गोथाव जादों दा गोथाव जादोंना जायाखै नोंलाय गोथाव मोनदों माइयालाय गोथाव बानलु गोसा जाग्रा गोजानो गासिबो इउटुबाव नुजाबावलायगोन सोरबा ना खेबखुमायाखै नों थाबासो मोजां नुयो दा जाफैग्राया नै लोगोफोर बिदै जेम जाजोबलायबाय जि बिदै गोथाव लोमजादोंसोमोन फटक ना भिडिअ नुबायसो जानानै डिस्टार्ब नामा गथ'फ्रा सान्थि गैयाना जानाय लोंनायाव जाबाय सासे फाथै नागिरगासिनो बाजै आंबो थ' दायो जोङो तिता केरेला नागिरनो थांगासिनो आरो नै जाखांलायबाय हाग्राबारियाव सोर नागिरनो है नै सानै लोगोआ थांहैग्रोबायानो आंना नै जोङो दायो केरेला बागानाव दङ नै आंना लोगोफोरा बारा लाङा फिथाइखौ देखायनो र' नोंथांमोननो नै लाइन नैथिंजाय नै गोलावखौसो खा
नै साइसा थाइबा सयथाफोर लांगोन आरोबाव ए र' नोंसोर खानो हाया गोजौथारना आरो मोनाखै हा गावसोरसो खाग्राफोरा गोमोनखौ बे गोमोनखौ नों नांगौ ए गोमोन गोमोनखौ नोंनो गेलेनो नांगौ नोंनो जासिगोन बे बाजै नों जानो तिता केरेला बाजै जायानो होमबालाय जाबाय दे जाबाय एफाब्रो नांला फैदो राजा नांला जायो जाबाय आरो होदो होथ' होदो हबे थाथोंसै थाथों नङाबा जाबाय खानांला हा जोंना दिनैनि बिदा एसेयावनो जोब्बाय आरो ना लोगोफोर ना जुदि मोजां मोनोबा मा खालामनांगौमोनलाय दे बुं चेनेलखौ नायनो मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम कमेन्ट खालाम ना लोगोफोर खारजोब्बायसो नै जोबनायनि एफा बुरजा मोनबाय फाथैखौनो नै बाजैया फाथै खननाय एसे बुरजा मोनना लाबोबाय मोजांसो नुदों नोंखौ साफानो राजाखौ साफा नुलायबावदोंसो नै जोंना नै लोगोफोरा जि साफा साफाखा थांसैथ' नै लोगोफोर खाखांबाय बेसां दायो जोङो थांबाय थानोसै गोमोन गैलालै राजा फैदो थांसै इउटुबारजों इउटुबार माथो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'बाय जे लोगोफोर आरो जुदि नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो ना मा होनो लोगोफोर आरो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोनजों लोगो मोनलायबाय थागोन दिनैनि थाखाय बाय बाय फैदो थांसै नैबे तिता केरेला बागान नैबे जाबाय जिंखा बागान आरोना लोगोफोर नै बाजै मोना खारलांजोब्बाय गथ'फोरा